खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। नोंथांमोनहा फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि महरै मोजां जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय लेखा बिलाइनि खामानिया थाबैनो आबुं जानायनि आसा दं। जिउ राहायारि एबा सोलोंथायारि बिथिङाव नोंथांनि दिन्थिफुंनाया मोजां जानो हागौ। वृषभ राशि। मोजां आर्जिनायनि खाबुफोरा थाबैनो नोंथांनि सिगाङाव फैनो हागौ। दिनै नोंथाङा जायखौ आखायाव लायो, नोंथाङा मोजां दावगानो हागोन। दिनै सोरबा साखाथियाव सोरबा सासेजों बाहेरायाव थांनायनि सानथांखि लानायनि मोनसे मोजां जाथावना दं। मिथुन राशि। दिनै फालांगि खालामग्राफोरा मोजां मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा जायखिजाया गोनां खामानियाव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरजों दावबायनायनि सानथांखि खालामनायनि जाथावना दं। सोलोंथाइनि आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजाङै दिन्थिफुंगोन। कर्क राशि। दिनैनि सानाव रांनि बोहैनाया नोंनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा जिउ राहायारि बिथिङाव नोंथांनि गोहोखौ फोरमान खालामगोन। केरियारनि बाथ्रा बुंब्ला दिनै नोंथाङा मोजाङै दिन्थिफुंनो हागोन। सिंह राशि। दिनै माखासे सुबुंफोरा गावसोरनि दाहारखौ सुख'नायाव जाफुंसार जानो हागौ। फालांगिरिफोरा मोजां मुलाम्फा खालामगोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायाव नखरखौ बांसिन हेफाजाब होगोन। कन्या राशि। दिनै नोंथांनि सावस्रिनि जिंगाया जोबलांगोन। आथिखालाव रां थिसननाया गोबां मुलाम्फा होनो हागौ। दिनै नोंनि आयआ बांनो हागौ। नोंथाङा जाय खामानिखौ मावनो थिरांथा लायो, बेयाव नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि आबुं मदद मोनगोन। गोजौ सोलोंथाइ फरायग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। तुला राशि। दिनै नोंथाङा आय बांहोनो थाखाय गोबां फुंखाफोर मोन्नो हागोन। नोंथाङा मोनसे मावथांखियाव मोजाङै बिहोमा होनांनो हागौ। दिनैनि साना दावबायारिफोरनि थाखाय मोजां सान। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो हाबायाव मोजाङै मावगोन। दिनै नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। बैसोगोराफोरा मोनसे गोब्राब मावथांखिनि थाखाय बिबान लाना गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि मान-सन्मानआ बांनो हागौ। दावबायनायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि थांखिखौ मोनफुंनायाव जाफुंसार जागोन। धनु राशि। नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। रांखान्थियारि महरै साना मोजां मोनो। नोंथाङा मोजां मुलाम्फा मोनगोन। नखरारि बिथिङाव नोंथाङा जायखौ मिजिंथिदों बेखौ मोननो हागौ। जायफोरा गोदान जायगायाव थाङो बिसोरो जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। मकर राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि महरै मोजां दिन्थिफुंगोन। सुबुं जानथायनि दावबायनाया जाथावना जानो हागौ। दिनै नोंथाङा मावख'आव गावनि गोहो आरो गोहोखौ दिन्थिनो मोनसे खाबु मोननो हागोन। आय बांनायनि खाबु दं। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा मोनसे गिदिर रांखान्थियारि थिरांथा लानो हायो। बे साना रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जानो थांगासिनो दं। जिउ राहायारि बिथिङाव थाबथानाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय बे साना मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा नखरनि खामानिफोर एबा बेजों सोमोन्दो गोनां बेसादफोराव रां बाहायनो हायो। मीन राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे सानस्लाबै फुंखानिफ्राय रां मोननानै गोजोनगोन। नखराव मोनसे हाबाफारि थानो हागौ। सोलोंथायारि बिथिङाव नोंथाङा मोजां खाबु मोनगोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय खाबुफोरखौ मोनगोन।